बेलेके हामबाय मिडिया पार्सन न तिनी बायरंगै जों सिनि ताखुक हिरेन जमातिया जे थांनाय 23 तारिख आरो पन्चायत जेबा गत नांलायखा आबोनो तिगै जों तिनी बाय लाहार कासमाने सानै दंखा फेबा आं साना मुसुबो ओ कासकबाने तिनी सालनि बाय चिंता गैया যদিও চিনি তাকুক হিরেন জমাতিয়া ন যতদিন পর্যন্ত বড় ফিয়াव রহবই চিনি थानायाव सफाया साग जराखै जों কোনো মতে जों मानायनाया अब जों कासङैनो ताइनि चिनि मुभमेन्ट जों ताइसा कटर खालायबो ताइसा जेबाबे तिनि कराकिरि चलाव आबोनिसो ताइबो कटर खालायबो चिनि मुभमेन्ट जों तलां थाङा अब आं ताइ किसा सुख सानामु जेहेतु मेडियानि बिसिंति साखाबा कखाबसी जे थानाय 23 तारिख अब कुनो चिनि जे हिरेननि ताकु हिरेननि कुनो बुल करे मेन बुल ओंखांके अब बरंनिसि बाइके हमले सिगां पुइलावनो बरक सिसिं जे अफिसाव थांफ्र पन्चायत अफिसाव जार जेमनि कर्म सामुनि तिगै केबा आरवार सेपारेट केबा फेमिलि रेजिस्ट्रेशन केबा जब कार्ड आबोनि बांगै थांलाय माने बिसिङाव बरकनि जे दुष्कृत्य तो हयमानो अब बीजेपी नि जे गनै कर्मी रक आसकजा बरक जोंनो कोनो मते जोंनो अफिसाव हारवानि सुजुग रया जोंनो दमकि समकि खायबो ओंखे आं समीन्द्र कुमार जमातिया ओ बीसी किला बीसी नि रिजनल प्रेसिडेंट।